वाओ बहुत सुंदर है यार वाह जायगाया बिराद मोजांथ' नायनो बाथ्रा वेरी गुड सिनारि हाय लोगोफोर बे समाव आं नै बेरायगासिनो दङ मोनसे जायगायाव नै सिङाव हाबनोसै माबायदि नुयो वाव Bodoland auto driver YouTube channel नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननाय बावहरोबाय बे सैमाया मा खालामगासिनोब्रा बेयावलाय नेगासिनोसो नामा क्या कर रहे कुत्ता आराम से बैठ रहा था मैंने डिस्टर्ब कर दिया यार उसको जा रहा इधर आं थांगासिनो सिङाव नायलांबाय थादो दाथ' सिख्लाफोर फैगासिनो मानगोनां मुंख्लंफोर नोंथांमोनखौ सिलुट खालामो मान होयो Your supreme sacrifice नोंसोरनि जिउ बाउसोमनायनि थाखाय ना We are committed to carry forward your dream to bring it into reality जों नोंथांमोननो बोसोन होयो नोंथांमोननि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि वाव मोजांथ' मोजां बोसोन लाखिदों आरोना खिन्थु दा नायनो थाङोबा माने बोसोनखौ जों दासिमबो फुरा खालामनो हायाखै आरोना बेनो ओमफ्राय बे समाव आं मुंख्लंफोरनि थाखाय मेथाइ मोनसे गोसोखांदों आरोना उन्दै समावनो खनोमोन जों बे मेथाइखौ बिरबादि जोनोम लाबाय बिरबादि थैनांबाय मिजिं दङमोन हादोर सोरजिनाय मुंख्लंफोरजों नोंसोरखौ जुगामि बावनो हाया मुंख्लंफोरजों नोंसोरखौ बावनो हाया बावनो हाया बावनो हाया बावनो हाया माब्लाबा बेयाव गिटार लानानै आरामसे मेथाइ खनफैगोन आं नैबेयाव गिटार जिरायनानै आरामसे जेब्ला मुंख्लंफोरनि आलारि बाथि सावनाय दिन जागोन ना मुंख्लंफोरनि थाखाय बे समाव आं फैनानै बेयाव मेथाइ खनफैगोन आरोना गिटार लाना फैनोसै ओमफ्राय केमेरा हमग्रा लाना फैनोसै ओमफ्राय बेयाव मेथाइ खनफैनोसै आं मानसि प्रग्रामफ्रा जोबजोबा आरोना प्रग्राम थानाय समाव खेबोबा एसे उसुबिदा जागोन नालाय ओंखायनो प्रग्राम जोबखांनायनि उनाव आं खेबगोन आरोना नोंसोरजों बाय थागोन हाथरखि अलंबार बायदि नोंसोर जोंनि थुलुंगा माहारि सिबिनायनि मुंख्लंफोरजों नोंसोरखौ जुगामि बावनो हाया मुंख्लंफोरजों नोंसोरखौ हाया बावनो हाया लोगोफोर बे जायगाया बबेयाव मिथिगौ ना बे जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने देबोरगाव होननाय जायगायाव आरोना देबोरगावआव ओमफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि खाथियाव आरोना अपोजिटआव बे दङ आरोना बड'लेण्ड मार्टियार सेमेस्ट्रि ना बेयाव दंफैयो आङो बेफोरो साफा मुंख्लं खाम्फाफोर बड'लेण्डनि थाखाय जिउ बावनांनाय मुंख्लंफोरनि खाम्फा आरोना बेयो ओमफ्राय आं दा बे खाथियावनो दं बे खाथियावनो मानसि लाबोनाय हिसाबै बेयाव हाबफैबाय आरोना ओमफ्राय बिराद गोजोननाय मोन्दों आं बिराद जिरायनो बा बेरायनो बिराद मोजां बे जायगाया आरो बिराद मोजां बै
आं देखायनो लाबावदों बै साहाजों एसे साबसिन जायगा बिबार बारि जायगा दंबावो आरोना। ओमफ्राय जोंहा नै बिथां हेलेना बसुमतारी बड'लेण्डनि थाखाय जिउ बावनांनाय आइजोना। बे जाबाय मथामबिल क'क्राझार गसाइगाव सराइबिल। मोजां सिनायनाय नंला गोसोमना एमसिसि। बे जाबाय हेलेना। आरो बेजों देखायलांसै आं सोर सोर दङ। बे फिसा फिसायाथ' मेरला नाम दङ। बै साइडआवबो दंबावो माने 4000सो जागोन नामा। बे सेंग्राखौ सिनायोना सिनाया? बे सेंग्राया जाबाय सुजित नार्जारि, बाथिपारा क'क्राझार। सुजित नार्जारिखौथ' सब सिनायजोबखायो जानांगौ। बिनि मेथाइ खननाय दङ, बिनि मुङाव खननाय मेथाइ बिराद मोजां। मार्टियारफोरनि माने महरखौ गोसोम होदो नालाय सिनाय मोना। एकदम फैनानै नायफैनाय बादि जानाय नङा आरोना। भिडिअ एकदम क्लियार नुवा नै मोखांखौ। ओमफ्राय बे जाबाय अन्थाइगोरा बड'सा पानिसिलि उदालगुरि। खाथियाव फैनानै नायफैनाय बायदि जानाय नङा। जोंथ' बेखौ नुदों, गामि खाथिनिनोखामोन नालाय बे मानसिखौ नुदों आरोना। ओमफ्राय वाव एकदम मोजां नै देखायबाय थाला आङो। बिराद मेरला मानसि दङ, मेरला मुंख्लंफोर दङ ना। ओमफ्राय हास्लाबनाय नंला आं। मा दङ बेयाव? हरखाब नार्जारि, बेखौ सिनाय मोना। बिरसिलागां बसुमतारी, बंसिगाव दतमा क'क्राझार। बिरसिलागां सिनायखा बिरसै। बिर बायदि जोनोम लाबाय, बिर बायदि थैलांबाय। बे फारसेजोंबो दङ जोंहा 2000सो मार्टियार टम स्टेटिउ दङ जोंहा गिदिर गिदिर। सुजित नार्जारि, अन्थाइगोरा बसुमतारी, सिलागां बसुमतारी। बै जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा। बेयो उपेन्द्रनाथ ब्रह्म। बेयाव दै दैखाङो आरो गोजौआव मटरजों गोजौआव सारखोयो दैखौ। बिराद मोजां नुयो सारखोबा। बे जाबाय जोंहा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समाव बानायनाय। वाव। आहा जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेटिउ। वाह। बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै। नोंनि आगान सोदोबा गोमायाखै बड'फा, दाबो गोमायाखै बड'नि अख्राङा। हांगामानि गोमसार गाराङा नोंनि दाबो रिंखांगायाखै। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म, फाथारमारि क'क्राझार।
नोंनि आगान सोदोबा गोमायाखै बड'फा दाबो गोमायाखै आगान सोदोबा गोमायाखै बड'फा दाबो गोमायाखै। जोहोलाव सोमला बसुमतारी गयबारि रनसायराम बासुगाव हारसाफोराबो बेरायनो फैयोथ'। बिबार बारिखौसो होनो मोनला नामा आंलाय गोलावद्राय जानोसै। एलेनानिफ्राय स्टार्ट खालामनानै बालिराम बर' निज हरिसिंगा उदालगुरि गायदे बसुमतारी सुरिपारा सराइबिल गसाइगाव महरा बिदानो ओरै बे आं बे खोनाखौनो देखायबाय। फिसा फिसा जा दङमोन बिथांमोननि थाखाय आं निमाहा बिबाय। बिसोरनि मुंखौ मोनफा मोनफा फारि फारि देखायनो हायाखिसै, भिडिअआ गोलाव जागोन ओंखायनो आं बे खोनाखौनो देखायबाय आरोना। बे मुंख्लंफोरनि थाखाय आङो निमाहा बिबाय आरोना। एनिवे दा आङो फुल बागानखौ देखायनो नोंथांमोननिसिम थांसै।